बड'लेण्ड टाइगारखौ एकदम बाथारबाय दाहाय मा मोनो थायो माबा एसे फिसा गलति मोनबानो माने एकदम जावनायल' बेबो जि ओरैबायदि गाज्रि जावोना आं दिनै भिडिअ लाबो सानदोंमोन खिन्थु आङो एकदम नायनानै आङो माने खोनासंनो बानानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय माने ओरैबायदि जावो मानसिखौ माने बुंथावा आरोना गाज्रि रावै ओरैबायदि जावो बेबो जोंनि बर' लेंगुवेजजों नंबावा हिन्दी लेंगुवेजखौ लाबोनानै बियो माने जोंनि बर'फोरखौ फानगासिनो आरोना हिन्दी माने गुबुनाथ' बुजिगोन ना गुबुन जाथियाथ' हिन्दी बुङोब्ला ओरैबायदि जावदों माने जाना थांखांनायफोरखौबो लाबो जावगासिनो जायनाखि बै 3 बोसोर 4 बोसोर बारलांबाय जि आब' गेमस्रि आरो जोंना जेम्स आदा जेम्सनि बागैबो बि माने बुरखांगासिनो जाना थांखांनायखौबो बुरखांगासिनो जि जालांबायसै बिसोरथ' दायो गाज्रि खामानि मावाखैना बिसोरथ' दायो सोलायबायना बिसोरथ' मानसियाथ' खनसे नङा खनसे मा होनो गोरोन्थिया जाखायो नङा होमबा स' बेखौ लानानै बि माने बुरखांगासिनो आरो माबा हिन्दी लेंगुवेजावसो माने मा होनो गुबुननो फानगासिनो गुबुननो खिन्थिगासिनो मा जाबावनांगौ जाखो ओमफ्राय लोगोसे मा होनो बिथां एमजेखौबो मा लोगोसे बिथां एमजेखौबो ओरैबायदि जावदों जि गाज्रि रावै दानि जुगाव जोंनि फंबाय बिनानाव मोनासो बांसिन नायो देरबोफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा बांसिन नायो भिडिअसखौहाय स' बिथांमोनाबो नायनानै मा साननांगौ जाखो देलाय बिथांनि भिडिअसखौ नायनानै ओरैबायदि गाज्रि माने बुंथावनोनो हाया आरोना माने सोरबा मोजां लोगोफोरनि सिगाङाव सोरबा देरसिनफोरनि सिगाङाव माने भिडिअसफोरखौ बिनिखौ नायनोनो हाया आरो ओरैबायदि गाज्रि जावनाय बा माबा एनिथिं एमजेआलायनो जेनेबा बिसोरो सिगाङाव बिब' लेङोमोन जानांगौ प्रिति नार्जारिखौ प्रितियाबो फंबाय लेङोमोन नुदों जोङो भिडिअसआवहाय नाथाय मालाय गोसो मिलायनानै दायो गोसोलायबाय हाबा जानो राजि जाबाय बेफोरखौ लानानैलाय मा एथ' गाज्रि भिडिअस लाबोनांगौ जाखो बेहालाय जेबो कन्टेन्ट गैला नामा खालि गावजों गाव जावलायनायल'सै ना आसुरित मोनबाय आरोना आं दिनैहाय एकदम खर' गरम जालायो बेफोरबायदि गाज्रि भिडिअसफोरखौ माने जोंबो फिसा इउटुबार नङा होमबा बिसोरथ' गोबां गिदिर सेलिब्रिटिसआनो होनजाबावसैसो बिसोरनाबोथ' भिडिअसआ ओरैबायदि भिउस फैखायो आरो चेनेलाबो गिदिर नालाय थ' बिसोरबायदि गिदिर इउटुबारफोरानो एफा गाज्रि भिडिअस लाबोयोबा जों आं फिसा भिडिअस लाबोग्राफोरालाय इउटुबारफोरालाय जों बायदि फिसा इउटुबारफोरा होमबा मा सोलोंगोन बिसोरबोथ' लाबोनो सोलोंगोन ना दानि गोदान जोंनि बर'नि इउटुबारफोराबो बिसोरबो एफा गिदिर इउटुबार जानानै एथ' गाज्रि लाबोयो जोंबो कन्टेन्ट सोलायनोसै जोंबो गाज्रि लाबोगोन बेफोरबायदिसो सोलोंगोन माथो गिदिर इउटुबारफोरा बेबायदि दिन्थियोबालाय नङा होमबा हायोबा आंखौबो जावलाय खिन्थु बर' रावै जाव दे गुबुननो हारिनो फाननानै जावनो नाङा आंखौ जावहर आंबो आंनि हौवाखौ आंनि हासबेन्डखौ आंनिसाय 1 इयार उन्दैसिनखौ आं लादों जावदों आंखौबो मा प्रब्लेम जोंनियाव मा प्रब्लेम जादों नुनायावसो गिदिरसिन जायो आंनि हौवाखौ नुनायावसो गिदिर नुयो खिन्थु बिना हासदांग्रा नालाय बिखौ एकदम गिदिर टाइपनि नुयो आरो दा आं दा फ्रि नालाय फिसा नालाय बेखायनो आंखौ उन्दै नुयो हौवानिफ्राय खिन्थु आंनि हासबेन्डआ आंनिसाय बोसोरसे उन्दै आरोना स' मा जानो माथ्र गावनि असे सोमोन्दोल'सो जानो नाङा हाबा जायोब्ला मिथिबाय स' सिनायलायामोन मिथिलायामोन बिसोरो उनाव मिथिलायनानै मा होनो गोसथोलायबाय मिथिलायबाय एप्रुभ जाबाय हाबानि राजि जालायबाय नै दाहालागै जायो जानुवारिफोराव बिसोरनि हाबाया जासिगोन स' होमबा बेखौ मा होनो एसेग्राब गाज्रि रावै जावनांगौ बेनि खोथा नङाना जावनांगौ बैफोर जायनाखि हाबा जाखांनानै गाज्रि बेबहार खालामनाय एबा फाथैलाय बिसिनाय बेफोरखौ मोजां रावै बुजायहरना एसेबां फाथैलाय बिसिनाय जालायगासिनो नै जोंनि बर' समाजाव बारानिफ्राय बारा बांबोगासिनो नङा होमबा स' बुंनानै फोजोबनो हाया बेफोरखौ मोजां रावै फिसा रावै क्लिप्स लाबोनानै नोंथांमोना बुजायना एफा गिदिर चेनेल थानानै नोंथांनालाय मा एथ'ग्राब गाज्रि रावै जावनाय बिसिनाथ' गोरोन्थि नङाना बयबो आइ आफा रायजो राजा गासिबो नुदों नङा होमबा गासिबो नायखायो बिथांनि चेनेलखौ रायजो राजाफोरा गासिबो गोबाङानो नाया खिन्थु मिथिगौ मा होनो जायनोखि सिनायनाय जायखानि नायबाय थायो रेगुलार्सफोराथ' नायबाय थाखायो गोबाङानो बांसिनानो गासैखौबो बुंजोबनो हाया गासैबो नायजोबो बे नङा नायो जायनोखि सिनायनाय जायनोखि रेगुलार मालाय साबसक्राइबार दं बिथांमोनहा नायखायो नङा होमबा बाट नोंनिया बाराद्राय जादों आरोना आंनि नुनायाव नोजोराव बिब' लेङै मा होनो फंबाय लेङै सानैजों गोसोलायबाय बेफोरबायदि खोथायाथ' नोंगौ बुंनो गोनांखा नाथाय अब्लाबो मा होनो मालाय बिसा राजि जाबाय जे नुनायावसो जानांगौ बे सिख्लाखौबो गिदिर नुयो खिन्थु बेनि बैसोआबा बेसेबां नों मिथियाना जानांगौ बिसोर गोसो मिलायनानै गोसोलायबाय सिगाङाव मिथिलायो आब' लेंबाय फंबाय लेंबाय दा मालाय मिथिलायनानै सिनायलायनानै मा होनो रिलेसन खालामनो सानबाय फेमिलि खालामनो सानबाय गोसोलायनो सानबाय न'खर दानो सानबाय बिसोरनि गोसोआसो मिलायनायासो दा नङा होमबा स' एफा गाज्रि बुंनायखौ आं मोजां मोनाखै आरोना दिनैनि दिनावहाय एकदम
मा गोदाव सोराव भिडिअस लाबोनायखौ एकदम बाजादों आरो ना आं एफा गिदिर गिदिर चेनेल जानानै बेफोरबायदि एथ'बां गाज्रि गाज्रि रायनाय बेफोरखौ आं मोजां मोनैखाय आं बे भिडिअसखौ लाबोनाय जाबाय आरो ना स' मा होनो गाज्रिखौ नुयोबा जोङो बुंनांगौ नङा होमबा मोजांखौ नुयोब्ला जों सोलोंनांगौ फल' खालामनांगौ स' बेनोसै आंनि फिसा एडभाइस आरो ना गाज्रिखौ नुयोब्ला आनफल' खालामखा डाइरेक्ट आरो जायानो गाज्रि रावखौ बांसिन शेयार खालामो बेखौ मालाबा फ्रेन्डशिपआव दादोन मानो होनबा बेयो नोंनि जेबो खामानियाव फैया नोंनि फिउचारावबो बियो जेबो मोजाङाव फैया आरो ना मोजां लोगोबो बियो जानो हाखाया स' बिनिखायनो जायानो गाज्रि राव वर्ड्स बाहायग्रा बेखौ मालाबा फल' दाखालाम जाया मोजां एडभाइस होग्रा एबा मोजाङै भिडिअस लाबोग्रा बिथांमोनखौ फल' खालाम हाजासे सापर्ट खालाम आरोना थ' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो नेक्स्ट भिडिअआव थाबै लोगो मोनफिनगोन आं बेफोरबायदि भिडिअसखौ नुयोबा माने एकदम लाजिनाय मोनो बिनिखायनो मानो होनोबा जोंनि फंबाय बिनानावफोरासो बांसिन नायो नालाय दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरासो स' बेफोरबायदि भिडिअसखौ नुयोब्ला माने बिसोरबो सोलोंगोन बिसोरबो गोसोआव माबा मोनसेब्लाबो लेथ्रा रावा खोमायाव हाबो नङा होमबा गोसोफोरा माने गाज्रि जायो आरोना सोलोङो एथ' गिदिर इउटुबार जालायनानै बेसेबांबा 70+ बिनि साबस्क्राइबार दङ नङा होमबा थ' बिथांनि भिडिअसखौ नायोब्ला माने ओरैबायदि माने लाजाथावा आं बुंला बेफोरखौ अब्लाबो माने बिथाङा खम खालामबा मोजां आरो जावनोबा आंखौ जावनो हागोन बर' रावै जावबानो जाबाय जेबो नङा आं मा बुंदों नोंथाङा मोजाङै नायजोबनानै जावबानो जाबाय नोंथांनाबो फिसाजो दङ फेमिलि दङ हिन्जाव दङ गासिबो आइ आफा नोंथांनि जाथि खुरमा नोंथांनि भिडिअसखौ नायो स' नोंथांनि भिडिअसखौ नायग्रा बै नोंनि बिमा बिफा एबा गामिनि मानसिफोरा नोंथांखौ मा साननांगौ नोंथांखौ सोर रेसपेक्ट होगोन नोंथांखौ सोर सापर्ट होगोन नङा होमबा मानसिनि जिउआ दान्दिसेनिल' मानसिनि जिउआ दसे समनि थाखायल' थास'लायनि दै बायदि माब्ला सिरिगोन माब्ला गोमालांगोन बेखौ रावबो मिथिया नङा होमबा स' बे दान्दिसेनि जिउखौ लानानै एथ'ग्राब दुगा खालामनानै एथ'ग्राब गुबुनखौ गाज्रि जावनानै माबा मोनसे हथात नोङो खैफोदाव गोग्लैयोब्ला होमब्ला नोंखौ सोर सापर्ट होगोन देलाय नोंथांनाबो फेमिलि दं नोंथांनाबो रायजो राजा दङ सोर रेसपेक्ट खालामगोन नोंनि बायदि बेफोरबायदि गाज्रि राव बुंनाय गाज्रि रावै भिडिअस लाबोनायखौलाय नों पलिटिकेलनि सोमोन्दै गोबां भिडिअस लाबोयो गोदोनिफ्रायनो खालामबाय था गोसोबायदि सोरखौ जावनो सोरखौ जावा नाथाय बे फिसा जोंनि गोरोन्थि जानाय एबा बेफोरखौ बुजायालासिनो बै डाइरेक्टलि जाखांफुनाय इउटुबार्सफोरखौ फिसा गोरोन्थि नुनायखौ बेखौनो गाज्रि रावै जावनांगौ बिनि नोंथाङा जेबो गोनांथि गैया नङा बा बिराद गोरों सानदों आरोना गावखौनो माने जोंफोर जेबो रोङा नोंगौ जोंफोरनाव नलेज गैया नाथाय नोंथांनि बैफोरबायदि गाज्रि रावा जोंनियाव बेफोरबायदिया गैया मिथिबाय जोंनियाव जानो हागौ फिसा एसे नलेज दङ अब्लाबो नोंनि बायदि गाज्रि रावा जोंनियाव गैया मिथिबाय जोङो नुनायखौ बुङो आरो मोजांखौ जोङो सोलोङो नोंनिया जाद्रायाखै आरोना थ' आंनि नायगिरि बिदा फंबाय बिब' बिनानाव आइ आफा रायजो राजानिसिम आङो बे भिडिअसखौ शेयार खालामनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा जुदि आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला सरि आंनि निमाहा बियो मानो होनोबा मा होनो आंबो बिथांनिखौ नायोमोन नालाय सिगांनिफ्रायनो माने मोजां मोनासै आरोना आङो बेयाव माने मालायखौल' जावनाय बेफोरबायदिया माने मोजां नङा आरोना मोजां बाथ्रायाव जावनो हायो मोजां बाथ्रायाव बुंनो हायो मोजां बाथ्राजों मा होनो मानसिखौ गियान खालामनो हायो खिन्थु बेफोरबायदि गाज्रि रावै माने मालाबा मोजां खालामनो हाया आरो गुबुन जाखांबोनाय फंबाय बिनानावफोरखौ माने गाज्रि खालामनाय लामायावसो लाङो स' थेंक इउ स' माच फर वाचिं